बिथाङा जै एमएलए जादों पावार मोननो थिखुं खालामखादों मा खालामदों मण्डलावखौनो थांखाबाय जै थांदों एमएलए क्वार्टाराव थाहैदोंबो सासे लेंग्रा खेरायनायखौ थाव BPF long live BPF long live Hala Mulari long live Hala Mulari long live Tampa Burger long live Tampa Burger long live James Muslimani long live James Muslimani long live BPF long live কথা বিলাক হয় না নহয় সঁচা কথা আমার জেমস বসুমতাৰী ডাঙৰীয়া খুব ধুনীয়াকে যিটো সঁচা হয় এইখিনি মাত্ৰ কৈছে বাইদেউ মিছা কথা কৈ কেতিয়াও বিপেক দলে ৰাজনীতি কৰাও নাই আৰু নকৰেও আগন্তুক দিনবোৰ para जोंनि सोलोंनांगौ खामानि गैया जों मोनथिलायखागौ दहाय बुंनाय बादि जोंहा बै जोंनि बिफेक नङै जाय बिथांमोननि खाथियाव थांनानै मोजां रावै आखाइ खबजोबनानै जुदि जों दहाय बुंनायफोरबादि समस्याखौ खोन्थायोब्ला जोङो बिफेकआनो दंखायो बिफेक नङैयाबो भट होगोन अब्लासो देरहानो हागोन आरो बेसो जोंनि बिफेकनि मावग्राफोरनि मावथिफोरनि खामानि नङाबा जोंजों बुजायलायबाय थानानै माथो जानो जोंलाय मिथिलायखागौ दा बेखायनो सिगांनि खोथाया 17 बोसोराव जेबो मावाखै होननायखौनो दहाय बुंखालांबाय प्रथमावनो आं बुंनो सानदों जोंसो बुजियाखैमोन सिगाङाव 2020 नि जितु बिटिसि इलेक्शन दानि परिबर्तन सरकार बिथांमोना थिगखौनो बुंदोंमोनलै रायजोफोर माबोरैमोन आबौमोन बिनानावफोर रायजोफोर माने इउपिपिएलआ थिगखौनो बुंखादोंमोन परिबर्तन साना परिबर्तनाथ' नंगौना जों बुजिदों जोंनि बे बिपिएफनि माखासे मानसिफ्रासो जोंसो बिथांमोनाथ' परिबर्तन होनखादों नालाय जों बुजिदों मा न'आ थिंनिमोन बिल्डिं जानोसै लामाया बिजों मोजांमोन आरो साबसिन जानोसै स्कुला गंबा लुबायमोन कलेज लुबावसिगोन जों साननाया बहुत मानो होनबा परिबर्तना जाबाय बिथांमोन बुंनाया नंगौखौ बुंखादों लामा मोजां बानायदों बिफेकआ बे बायजोबनांगौ दालां बानायदों जोङो दालांखौ बानाया उन्नति जाबायमोन कलेज बानायबाय जों जेबो बानाया जायनि थाखाय जों जेबो बानायाखै नालाय नोंथाङा परिबर्तन नंगौ दा जोंहा बेखौनो दा बुजिया जेबो मावाखै मावनो रोङाखै माथो मावखो बहा बोरै लामा खोन्थानो मावानिसो परिबर्तन खालामबाय दासो बुजिफैबाय जोङो एबारसो बुजिनानै जों बिपिएलआव होसिगोन गुबुन बुजिदोंमोनबा जों दा बेखायनो जों बिथांमोनखौ रायआ रायज्लायनांगोन बिथांमोना जाहाथे साननो गोरोंफ्रा बुजिजोबखाबाय फैगा खुसि मोनो दा बिथांमोनखौ जों श्रद्धा खालामो खुलुमो खावलायो बिथांमोनाबो जाहाथे मोजाङै फैयो आरो नङाबा जोङो जुदि दहाय खोन्थालांनाय इउपिपिएलनि केन्डिडेट जाया दहाय जों सानदोंब्ला इउपिपिएलआ बिराद गिदिरनो होनलायलांबासो इउपिपिएलआ जोंना जौ बोलोग्रा गैया जुवा तास गेलेग्रा गैया मानसि मोजां जोब लेखा गोरों जोब दाथ' हनै लोंनाय जानायनि टिभियाव गां बयबो जौ बेदरबो नुबाय नुवाखै मबाइलाव लोङाखै बिसोरो मोनामसुदोंसो लोंखाया ना फिसाला फैयाबो थिग बेबादिनो जोङो नंगौखौनो बुंनांगौ बानायनाङा जों बानायनाय नङा बिदि मिथिबायना जों बानायाखै बेनिफ्राय मा जाबावबाय जयन्टखौनो जुदि भट होयोब्ला नोंथांमोना बेखौ मिथिना लानाया मोजां बिथाङा जै एमएलए जादों पावार मोननो थिखुं खालामखादों मा खालामदों मण्डलावखौनो थांखाबाय मण्डलाखौ बुजिनायखाय सिबियाव खामानि मावैनि दैस्फोराव जै थांदों एमएलए क्वार्टाराव थाहैदोंबो सासे लेंग्रा खेरायनायखौ थाव ओरैबा बर'बाबुखौ बुनो बहद होदों बियो सोरबा अफिसारखौ बुनो बहद होनांगौ बे फिसाथ' पावारा बारायनोसैना एबार होखाबावगोन बियो औ नै दाखालिसो आदिबासि भाई सावथालि गावनि ड्राइभार बेखौनो बुनानै जौखोन्दोसि खालामनानै सखं दाखौ होखारबावबाय सं ओमफ्राय बा नंगौना जों मिसा बुङा आंनि मिसा नाखौ এনেকা চরিত্র যদি আমি ভোট দিব লাগবে মঙ্গলক মারে এবার খানাঙ্গুত মারিব খেয়ালি মারে নেক্সট বার দিসপর বড়বাবু মারিব এবারও মারছে এবার दा
नोंबा नांगौना UPPLआ जे केन्डिडेट होनो हायाखै आरो बिसोरनि जेबो गैला बेयाव माबोरै फरा मोनदों दांना पेपाराव नुदों टिभिआव नुदों रिलि खालामदों मटरसाइकेल रिलि खालामदों बेनाराव मा लिरनाय दं एनडिएनि प्रार्थी एनडिएनिसो केन्डिडेट UPPL होननाय गैया मालाबा जायो खोमा नमिनेसनआ उनावखौ बुजिनो हाया ओंखाम नुदों स्ल'गाना मा होनदों दाखालि बे रिलि खालामनायाव जयन्त माने नरेन्द्र मोदी माने जयन्त बसुमतारी ट्रेक्टर माने पदमफुल माने ट्रेक्टर नंगौ हारे बीजेपी माने UPPL माने बीजेपी दाख्लै नायदोंना नोंथांमोना अब्ला बेखौ मिथिखानानैबो जोंनि रायजोफ्रा जुदि बहाबा थांनानै माथो मोजां मावथारदोंब्रा बुंलायनानै थाबावब्ला खिन्थु मोसा बे दहायनि बुंलांनाय बायदि जानोसै दा बेखौ खोन्थाखाबाय दा बिथांमोना जाहैबाय खालि मिशन खालि मिशनजोब जों मा मिशन मोनसे फालाय सेन्ट थमास मिशन ब्रह्म मिशन बाथौ मिशन सेन्ट जेभियार मिशन आसिसिस मिशन सेन्ट मेरि मिशन बेफोरावसो गथ'फोरखौ फोरोङो नङा होमबा बेयावसो फोरोंनांगौ बिसोर मिशन ना मिथियो दानिया मा मिशन अमा मिशन बोरमा मिशन दाउ मिशन होनबा जों फिसाफोरखौ अमा मिशनाव फोरोंसै बे माने अमा मिशनाव फोरोंजोबो जाव फालाखौ मा जायो अमाबो जाखायो दा जोंना बिदिसो बुजिनो मोजां जाया मा मिशन हा बिथांखि आइजो बिथांखि हा मेला गियान मेला मानो दा फरायबावनांगौ गियाननि शिक्षानि मेला मोनखायोबा खबाइफोर मुंनाफोर लाना लायो गियान मेलायाव दालाय नलेज फेस्टिभेल खालामाखै बेखौथ' दखान बायदि फानखोना माथो फेस्टिभेल जाबोबाय बाप रे बाप दा बेखौलाय बिपिएफनि दिनावबो खालामखादों उल्थाल'सो बुंदों बेखायनो आं दहाय होनदों बिथांमोन बुंनाया थिगैनोखा परिबर्तनखौ बुंबा बुंखादों सोलायबाय हा बिथांखि माने मा बियो बसुन्धरा आसामनि स्किम बसुन्धरा होनो बेखौ आसाम पेमेन्ट अफिसारफोरासो सालायदों नालाय बिनि स्किमखौनो जोंनावथ' बिटिसिआ बिदिबा गाज्रि मोनगोन रायजोफ्रा भट होनाया UPPLनो मा नाम दोननांगौ बसुन्धरा माने मा होननाय जायो हा बिथांखि होदो बिथांखि आइजो बिथांखि बेलाय सेल्फ हेल्प ग्रुप आसै हमारा बोले सेल्फ हेल्प ग्रुप लागे सरकार है दिए बेखौ मा नाम दोनबाय आइजो बिथांखिया मा जालायखो स्किम बिथांखि माने स्किम बुङो आइजो स्किम जै दानिया मेल मिथिङाव बिसिना खालि आइजोल' जेव